हेलो लोगोफोर नोंथांमोन थाखाय लेटेस्ट आपडेट लाना फैबावदों बे जाबाय स्किम अरुणोदय दा बिनि राङा हाबबावसिगोन दा 10 जानुवारि जानाय लोगो लोगो राङा हाबसिगोन दा आं भिडिअ खालामनाय टाइमा जाबाय मोनाबिलि बिनिफ्राय 9 जानुवारि आरो नोंथांमोना गाबोन 10 जानुवारि जानाय लोगो लोगोनो नोंथांमोननि एकाउन्टाव राङा हाबसिगोन दा बेनिफ्राय लोगोफोर जायफ्रा मोनाखै नोंथांमोन थाखाय गोदान एप्लाइ जागोन मानोना दासिम 19 लाखसनोल' होदों दा बुंखादों पर्टेलाव जे 26 लाखनो होगोन होननानै बेखायनो जायनि नखरा बोसोराव 2 लाखनि गाहायाव आरजियो अब्लासो मोननाय जायो आरो जायफोरा साख्रि दङ मोननाय जाया आरो बिनि अनगायैबो बे स्किमाव अनलि हिन्जावफोराल' मोननाय जायो जायफ्रा हाबा जानाय आइजोफोर थ' नोंथांमोनासो मोननाय जायो दा बेखायनो नोंथांमोननि डकुमेन्टसा रेशन कार्ड थाथारनांगौ बेनिफ्राय भटार कार्ड आधार कार्ड बैंक पासबुक बेनिफ्राय लेन्ड खाजोना रसिद नोंथांमोना थानाय जानांगौ अब्लानो एप्लाइ खालामनो हायो आरो बे एप्लाइआ अनलाइन जाया अफलाइनसो जायो आरो बे एप्लाइआ गोदान जायोब्ला बिसिडिसि एबा पन्चायत अफिसाव जागोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय दा बेखायनो जोङो रां हाबनायखौ बोरै मिथियो जोङो भिउ स्टेटासआव थुनांगौ दा बेनिफ्राय जायखिजाया नोंथांमोना सेलेक्ट खालामदो डिस्ट्रिक्टखौ दा बेखायनो आं बेयाव मोनसे खालामसै बेनिफ्राय नायनोसै दा बेयाव जोंहा फैबाय लिस्टआ नै बेबायदि थायो एलएसिआव गासैबो फैजोबाखै गासैनिबो नामा पर्टेलाव फैयाखै नोंथांमोना चेक खालाम थिराव थुनाय लोगो लोगो नुगोन दा बेनिफ्राय गासैबो फैजोबाखै अफिसाव साबमिट जादोंबा फैयाखै दा जों बे 7 नाम्बारखौ डिजिटखौ जोङो कपि खालामनांगौ बेनिफ्राय जों बेक थांनानै हमाव फैफिनदो दा हमाव फैनाय लोगो लोगो जोंहा नायथारसै माबादि जाना दङ स्टेटासा बेखायनो जोङो भिउ बेनिफिसियारि स्टेटासाव थुनानै बेबादि लाना फैबाय बेनिफ्राय दानिया नोंथांमोना मा खालामनांगौ जोंहा डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामफिनदो नोंथाङा माखौ लादोंमोन जेरै आं उदालगुरिखौ लादोंमोन बेखायनो आं उदालगुरिखौ लाफिनबाय बेनिफ्राय जोङो बे सार्चआव थुनाय लोगो लोगोनो जोंहा रेकर्डआ फैसिगोन जे एकाउन्टाव मा जादों जों गासैखौबो नायनो हायो जेरै बेयाव नोंथांमोना नुनो मोनबाय जे गासैबो दङ डिटेल्सआ साबमिटेड डेट दङ एन्टार खालामनाय डेट दङ बेनिफ्राय भेरिफाइड दा भेरिफाइड जायाखै नोंथांमोना बेबायदि भेरिफाइड जायाखै बेखायनो राङा हाबाखै आरो भेरिफाइड जाबासो नोंथांमोना रांखौ मोननाय जायो आरो जायफ्रा एप्लाइ खालामनानैबो रांखौ मोनाखै होनना बुंदोंमोन दा बेयाव नायदो नै दा बिथाङा मोनदों नभेम्बरनिफ्राय डिसेम्बर जानुवारियाव फैबाय बिल आपडेट डेट मिन्स नोंथांमोननि राङा नोंनि एकाउन्टाव हाबथारसिगोन 10 जानुवारि जानाय लोगो लोगो आरो बिनिफ्राय गोदान एप्लाइ जायोबा आं नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होनो नाजागोन दा 2022 गोदान एप्लाइ जानांगौ दङ मानोना जाजोबखायाखै थ' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअ आरो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हागोन आरो नोंथांमोना शेयार खालामनो हागोन